तामुलपुराव बिगियान आदबजों ना फिसिनायनि फोरोंथाय मावबादा खुंदों। जिल्लानि नाग्रिजुलि सवांपुराव बानजायदों ना फिसिनायनि फोरोंथाय मावबादा। जिल्लानि बिगियान आदबजों ना फिसिग्रा आबादारि आनसल दासनि दावगाफुनाय फार्माव बिगियानारि ना फिसिनाय फोरोंथाय बादा खुंनाय जायो। फोरोंथाय बादायाव गामि ओनसोलाव ना फिसिनायनि मोजां आदब सोलोंनानै माबोरै गाव खामानि मावनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। बे मावबादायाव खमैबो 100सो गोसो गुदुं बाहागो लागिरिफोरा बाहागो लाफैदों। बाक्सा जिल्ला ना फिसिनाय बिफाननि बानजायनायाव खुंजानाय बे हाबाफारियाव बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा लक्ष्मी दास, बिटिसिनि ना बिफाननि CHD नीलु दास आरो हादोरारि ना जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा असिम बराजों लोगोसे गोबां रोंगौथि गोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ना फिसिनाया दाखालि जिउ खुंनायनि फुंखाल' नङा, बियो आसामनि गामियारि ओनसोलनि जिउ खुंनायनि मोनसे राहा। गामिनि फुख्रिफोरा आथिखालाव दैनि फुंखाल' नङा, नाथाय रां खामायनायनि फुंखाबो जाबाय। फैबाय थानाय सानफोराव बिटिसि ना फिसिनाय खोन्दोखौ आरोबाव दावगाहोनो थाखाय गोबां बिथिं गोनां मावथांखि आरो स्किमफोरखौ मावफुंनायनि मावथांखिफोर लानाय जागोन होननानै बिबुंथियो बिफानारि मावफुं सोद्रोमा लक्ष्मी दासआ। আজি আমি বিটিচিৰ মীন বিভাগৰ তৰফৰ পৰা প্ৰশিক্ষণ নৈতিক সজাগতা সভা এই অঞ্চলত মীন উৎপাদনৰ যথেষ্ট আমাৰ স্থল আছে, জলাশয় আছে, অমৃত সৰোবৰ আছে, ঘৰে ঘৰে পুখুৰী আছে। কিন্তু মানুহখিনি বেছিভাগ মানুহে আপোনাৰ ট্ৰেডিশ্যনেলি ফিছ ফাৰ্মিং কৰি আছে। আমি ইয়াত আজিৰ এই সজাগতা সভাখন পাতাৰ উদ্দেশ্য হ'ল এই যিখন আপোনালোকে দেখিছে আমাৰ পিছফালে ইকো হেচাৰী বুলি কয়। ইকো হেচাৰী ইয়াত মাছ পোনা প্ৰডাকশ্যন কৰা হয়। প্ৰধানমন্ত্ৰী মৎস্য সম্পদা যোজনাৰ অধীনত আমি এই ইকো হেচাৰীটো ইয়াত স্থাপন কৰা হৈছিলে। তেওঁলোকে ইয়াত ব্ৰিডিং মাছৰ পোনা কেনেকৈ উৎপাদন কৰে, ক'ৰ পৰা কেনেকৈ মানে পঠিয়াই তেওঁলোকে